दिनैनि जिथु नुथाय वुमेन बिपिएफ युथ बिपिएफ आरो लोगोसे बिएसइउ जयनलि बिथांमोननि वार्ड कास्ट मिटमोन बे मोनथाम मन्चआ जयैनो दिनै मोनसे आफाद खुंदोंमोन आरो बिथांमोननि माखासे समस्याफोर बे समस्याफोरखौ रायज्लायनो थाखायनो दिनै माने मा होनो चिफ गेस्ट हिसाबै जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानजाथाव हाग्रामा महिलारि बिथाङा फैदोंमोन बिथाङा गमामायैनो फैनानै बिथांमोनजों इन्टारेक्सन खालामदों दा बे इन्टारेक्सन खालामनायावबो माखासे खोथा बिथाङा बुजिहोदों बे जोंनि माखासे वुमेन आरो लोगोसे युथ बिसोखौ आरो बिनि सिगां सिगांनो जों बेवहाय नुथाय नुदों माने गोमोथाव आरो बाख्नायथाव गोमोथाव आरो फैबाय थानाय समावहाय बिनिनो माने मोनसे नेरसोन जों जे फैबाय थानायाव मा जागोन दा दिनै ओरैबायदि सतस्त्र भाबे माने रायजो राजाफ्रा ओंखारबोबाय माखासे दोलो लैहोर लैहोर माने वुमेन्सफोर फैबाय बिएसइउ आरो लोगोसे युथ फैबाय नंगौ जे नैबे भेरगाव समस्तिया एसे सेन्सिटिभ बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिबो मोनथाम शक्तिशालि आन्चलिक आफाद दङ आरो लोगोसे सा जनगोष्ठीय माने आदिबासि सम्प्रदायनि मानसिया सेकेन्ड मेजरिटि बेवहाय बागाना 6टा दङ आरो बे नैबे समस्तिया 40टा समस्तिनि गेजेरावहाय बयनिख्रुइबो टाफ समस्ति जानानै दङ अब्लाबो थांनाय समफ्राव बिपिएफआ जिहेतु देरहाबोखादों राथिरामनि समावबो खननै देरहाबाय आंनि समाव खनसे देरहादों थांनाय बोसोरावहायसो जों मानिबानि थाखाय जों जेननो गोनां जादों नङाब्ला जों जेनाखैमोन जों जेनदोंमोनब्लाबो 17टा मोनदोंमोन थेवब्लाबो जों सरकार बानायनो मोनाखिसै सोरनिबा खैसारियाव एसे बोरैबा उल्था उल्था जाबाय आरो दा थेवब्लाबो जों आसा खालामदों दायो जेरैबायदि रायजो राजाफ्रा ओंखारबोदों लैहोर लैहोर माने वुमेन्सफ्रा ओंखारबोदों हिन्जाव माहारिफ्रा ओंखारबोदों राजनितियावथ' हिन्जाव माहारियानो गुबै बिथांमोना जुदि मोजां रोखोमै थायो आरो बिथांमोननि समस्याफोरखौ जाय समाधान खालामना होनो हायो थांनाय समफ्रावहाय बिपिएफआव जोंनि हाग्रामा महिलारि दैदेननाय नैबे सरकारा जेरैबायदि महिलाफोरखौबो मदद होदोंमोन जुबकफोरखौबो मदद होदोंमोन बा लोगोसे जायखिजाया रायजोखौनो माने मदद होदोंमोन बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौहाय मदद होदोंमोन बेथ' गमामा माने सैथो बाथ्रा थांनाय समाव 22,000निख्रुइबो बांसिन जुबक जुबतिफोरखौहाय साख्रि होनाय जादों बेनिफ्राय माखासे जोंनि माने बेकार थानाय जायफोर आनएमप्लयड इयुथ बिथांमोना जेबो खामानि मोनामोन बिथांमोना नैबे जोंनि मोनब्रै जिल्ला बा बिटिसिआवनो थानानै फिसा फिसौयैब्लाबो थिका खामानिफोरखौ बे जोंनि बिपिएफ सरकारनिफ्रायनो मोननानै बिथांमोना रांखान्थिनि बेलायावहाय एसे जौगानाय माबाखौ समखौ मोनदोंमोन आरो बिथांमोना गाव गावनि माने माखासे खामानिफोरखौहाय मावना लानो हादोंमोन सोरबा न'खर बनायनो हादोंमोन समाज जौगाहोनो हादोंमोन बिभिन्न अनुस्थान प्रतिष्ठानफ्रावहायबो बिदिनो माखासे समावहाय बिथांमोना हेल्प होनो हानाय जादोंमोन नाथाय दिनै जों नुबाय जे नैबे थांनाय 5 बोसोरावहाय जाय जुबक जुबतिफोरनो जों हेल्प होनांगौमोन सरकारनि बायदिसिना बिथांमोननो हेफाजाब होनांगौमोन साख्रिनिफ्राय लानानै साख्रिबो गैया कन्टेक्टबो गैया बायदिसिना थाखा फैसानि बेबादि माने स्किम बेबादि होनाय जायाखिसै जेबो मोनाखिसै बेखायनो बेकारनि जेंनाया आनएमप्लयड इयुथआ बांनायनिफ्राय बांसिन जानायनि थाखायनो दिनै बिपिएफ दोलोखौ सिन्था खालामफिननो गोनां जादों दायो अखानायैनो आं स्पष्टकरणजों होनाय जादों बिपिएफनि दोलोनि दैदेनगिरि माखासे आंनि लोगो कलिगफोरखौहाय लाफानानै आं बेयावनो बुंनाय जादोंमोन आरो आंजों बिथांमोना माखासे सम रायज्लायदोंमोनब्लाबो बिथांमोना बुंदोंमोनब्लाबो आं कनभिन्स जायाखै आं गावनो कनभिन्स जायाब्ला बिथांमोना बुंनानै मा जानो सैथो बाथ्रायाथ' बेसो जाय मानसिनि गोसोनि खोथाखौ बिथांमोना जुदि हमनो हायाखैब्ला बिथांमोना बुंब्लाबोथ' जेबो ओंथि गैया बेहाय दा बेखायनो आं बुंदोंमोन जायफ्रा बुङो बुंबाय थाथों नाथाय नेर्सोन बर'आ बिपिएफआव थानानै खामानि मावबाय थागोन थारमाने मा बिपिएफ दोलोआवनो थाबाय थागोन जि सम फैया मानो जि निर्बाचन फैया मानो बेवहायनो जों बाहागो लानानै जों खामानि मावगोन बिपिएफ दोलोनि थाखाय दा आसुथि खालामो जाय गावना थांनाय जाय लिडार बिथांमोननि थांखिया हयथ' गोदान माने गुबुन थानोबो हागौ जोंनि बिपिएफ दोलोनि गुबै थांखिया बेनो आदर्श मोनसे दंखायो जाय बिपिएफजों जोङो 17 बोसोर सरकार जों सालायबाय 17 बोसोर नङा 15 बोसोर जों सरकार सालायबाय बेनि आगोलावनो बिपिएफ जोनोम जायैनि आगोलाव इन्टारिम जिडिअ दङब्लाबो जायफ्रा दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनानो बिपिएफ जोनोम होदों अब्ला बिपिएफ जोनोम होनायनि बे मोन्थोरजोंनो जिहेतु माने 15 बोसोर सरकार जों खालामबाय सरकारनिफ्राय मा मोनखो मोनाखै बे नैबे 32-35 लाख रायजो राजाफ्रा बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना मिन्थिगौ आरो बेखौलाय मा बुंनो गोनां बाथ्राबाव नङा होमबा जिसिम जों नुबाय दायो बिटिसिआव जा जादों जा मोनदों जा खालामदों बेथ' हाग्रामायानो बानायनाय बिपिएफआनो बानायनाय बेनि अनगायैथ' जेबो बानायाखिसै नैबे 6 बोसोराव ना बिटिआरनि मुङै बिटिआरनि बायदिसिना माबाफ्रा दफाफ्रा जादों बिटिआरनि समस्तियानो जादों बिटिआरनि इलेक्सनानो जादों बिटिआरनिफ्राय जों मायाबानो मोनखो
दा आरो नैबे इलेक्सन फैबाय थादों बिसायख'थि फैबाय थादों बे बिसायख'थियाबो बिटिसिनिसो बिसायख'थि बिटिआरनि बिसायख'थि नङा आं गोदोनिफ्राय बुंबाय थादों बिटिसिआव आयेन दं आयेन थानायखायनो बिटिसिनि मथेहैसो जों सोलिबाय थादों दिनैसिमबो फारसेथिं माने सान्ति सक्ति नैबे माबाखौ लानानै एनडिएफबि माने भाइहकल बिथांमोननि जिथु उद्देश्य लक्ष्यमोन मूल हथियाव फैनानै जिहेतु बिथांमोना एकर्ड खालामनो गोनां जाबाय सान्ति सक्ति बे सान्ति सक्तिसो बे सान्ति सक्तियावहाय मा एमअएसआव मा लिरनाय दङ दफाफोर दङ बे दफाया जुदिबा पर्यायक्रमे जुदि आयेन जायोब्ला आयेनगत भाबै बियो आयेननि मोगथां माने माबाया आवथायाव फैयोबा आयेन जायोब्ला जों बुंनो हागोन जे बिटिआरनिफ्रायनो जोङो इलेक्सन गेलेगोन बिटिआरनिफ्रायनो जों बायदिसिना माबाफोरखौहाय जों मोनगोन दा दिनै जेनेबा 60था समस्ति जायोब्ला जों 60था समस्तिनिफ्राय इलेक्सन गेलेयोब्लानो जोङो बिटिआरनि दफाया साक्सेस जाबाय होनना जों बुंनो हागोन सिमाया निर्धारन जायोब्लानो जों बुंनो हागोन गामिफ्रा जेसेबांखिनि गामि जानांगौ बेवहाय जों गामिखौ मोनखायोब्ला आयेनगत भाबै जों बे बिटिआरनिनो गामि होननानै जों बुंनो हागोन अब्लासो जों बुंनो हागोन जे बिटिआरआ दिनै मावफुंबाय जाफुंबाय आरो बेनिफ्राय जों मा मोनगोन बेखौ जों बुंनो हासिगोन आरो दा दिनै आपातत जों नुबाय जे बिटिआरखौ लानानैनो बिटिसिनि निर्बाचनखौसो जायफोर दैदेनगिरि दिनैनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरि बिजेपि सरकारनि दैदेनगिरि बिटिसि सरकारनि बिटिसिनि नैबे आयेनगत भाबै जा निर्बाचन जानाय बेखौनो गनायनानै बिथांमोना दिनैसिम सालायबाय थादों जोंथ' बिटिआरनि बे गभर्नमेन्टखौ नुवाखै दासिमबो नुनो हागौ भबिष्यत जिहेतु सरकारा बिनि सायाव इन्टारेस्ट लानानै जुदि जोंनो बेबादि आयेन होयोब्ला केन्द्रीय सरकार बा आसाम सरकार जोंनो बेबादि खाबुखौ होयोब्ला उनफ्रावहाय हयथ' जों मोननो हागौ आरो मोनोब्ला जों फोथायनाय थागोन बिनि माखासे समस्याफोर दं बिथांमोननि समस्याबो जोब्बाय दिनै रन्जन दैमारियाबो गगोन बा गबाय होननानै जों बुंनो हागोन आरो बेजोंनो बिटिआरआव मा मोननाय जागोन जों नुमारगोन आरो अब्लासो जों बुंगोन जे बिटिआर सरकार